हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बराय हरबावनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो थिगैनो दं जोङो दिनै क'क्राझार बावखुंग्रि हाजोआव दसे बेरायग्लांलाबायनो फैदों अखा नागारनायखाय अखायाबो जिबायदि हालांबायना जायगाफ्रानो थाजाला जेरावबो दै जाजोब्बाय नै बावबो गासिबो लोमलाजोबनाय नायनो हागोन जेरावबो दै जोबसै लोमजोबनाय इसिबां अखा हालांबाय आयौ आजां गाजांनो दिनैसो एसे सान्दुं ओंखारदों दा ओंखायनो न'आव थाबाय थानो बानानै दसे बेरायग्लांला फैबाय जों लोगोफोर दै जोबसै नै जेरावबो सासे लोगोजों आंजों फैदों नै हाजोखौ बरिया नुदों हनै लोगोफोर बरिया लोगोफोर बिदिब्ला जों हाजोनि खाथियावसो थांबावनोसै बेरायग्लांलाहैनि बेलासिनि बार जादलानि नै बिथांजों आंजों फैदों मानो लाजिखो बरिया नुदों हनै हाजोखौ सोम बोथोरखौ बरिया नुदों अखा बोथोर दैज्लां बोथोर नङाबासो बे लोगोफोर गोजौआव गाखोहैजागौमोन दाथ' बहा गाखोनो हानो बावलाय लोगोफोर लामायानो बायलाजोब्बाय बिदि बावखुंग्रि सेराव बिल्डिं लुसिगासिनो लोगोफोर गेस्ट हाउस ना मा होनदोंथाय बे दखानावसो होनलाबायदोंमोन मन्त्रि एमएलए एमपि एमएलए फोरनि रेस्ट हाउस ना माबानो लुसिगासिनो दङ नै अखा हाबाय लोगोफोर जाला खारनांसिगोन अखा गोलैबाय दहाय फैनायाव एसे हादोंमोन दा हाथायबाय फ्रि फ्रि हाजोब्बाय बरियामोन लकेसनावलाय बेरायबाय थाथावथाव बोथोर लानानै फैफिननांसिगोन मोजांनो रेनकट गानजोबनानै मालाबा बेरायफैनांगौ र' मोजांनो बेरायनोलाय मोजांथारमोन अखानि दिगदार खालामबाय सेस खाराबा उफाय गैला खारनांसिगोन बा खारनोसैथ' अखा हाथेबाय मायनो थांबावनांगौ स्रस लांफैद' नोंनि खाथियावसो दं जों नै साथा लानानै खारबो साइनिफ्राय
बरिया जाबाय बोथोरावलाय थांनो मोनगोन ना मोनलायाखैलै दिनै हर थालांनांसिगोन नामा मालाय इउनिभार्सिटि एम ए कमप्लिट जाबायनो एम ए कमप्लिट जाबाय ओमफ्राय माबायदि मोनदों एम ए कमप्लिट जानानै मा मोननो हा बेनोसै आरो मा मोननो जामानि बे अखायाव थांबाय थायो